गिबिसिनथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लायो। लोगोसे बिफानि सान आरो बिफानि अननायखौ गोसोखांनानै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिग्रोनाय थाबाय। बयनिसिमबो हेपि फादार्स डे। जोङो थांनाय समफ्राव खोनादोंमोन बिफाखौ जों मानो मान होनो नांगौ आरो जों खोनादोंमोन दि बिफायानो न'खरनि गुदि, गासैनिबो गुदि। जों बेखौ नायदोंमोन आरो खोनादोंमोन। आरोबावनो जों दिनै नायबावगोन बिफानि बोरासो नोंखौ महान खालामो। बे प्रिथिबियाव थांनानै थानाय समाव बिफानि बोरासो नोंखौ गोरों खालामो, महान खालामो, गियानि खालामो आरो नोंनो गोलाव जिबन होयो। बेनिखायनो बिफानि बोरा जोंनि जिबनाव थानो नांगौ आरो जोङो थांनानै थानाय समाव बिफानि बोरखौ मोननो नांगौ। बै समाव फोरबोआ आब्राहामनि लागै समाय लादोंमोन। जागायजेननाय 12 बालाब 3 सारियाव बेबायदि बुंदों, फोरबोआ होनबाय, जाया नोंखौ बोर होगोन आङो बिखौ बोर होगोन आरो जाया नोंखौ साव होगोन आं बेखौ साव होगोन होननानै फोरबोआ आब्राहामनि लागै समाय लादोंमोन। आरो बेबायदियैनो जागायजेननाय 12 बालाब 3 सारियाव लिरदों, प्रिथिबिनि फोलेरमानिफ्रा नोंजों बोर मोनगोन। आरो बेबायदियैनो फोरबोनि बोरा आब्राहामनि सायाव थादोंमोन आरो बेबायदियैनो फोरबोनि बोरजों आब्राहामा गोलाव जिबन मोनदोंमोन। आरो बिनि उनाव आब्राहामा थैलांदों। आब्राहाम थैनायनि उनाव इसोरनि समाय लाखानाय बादि आब्राहामनि बोरा बिनि फिसाज्ला इसहाकनियाव थादोंमोन। बिनिखायनो जागायजेननाय 25 बालाब 10 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, आब्राहामनि बोरा इसहाकनि सायाव थादों। बेनि जुनै फोरबोआ इसहाकखौ बोर होदों। बेबायदियैनो फोरबोनि बोरा आब्राहामनियाव थादों आरो आब्राहामनि बोरा बिनि फिसाज्ला इसहाकनियाव थादोंमोन। आरो बेजों लोगोसे जेब्ला जोङो जागायजेननाय 27 बालाब 4 सारिखौ फरायो अब्ला मोननो हायो, जेब्ला इसहाकआ बोराय जादों अब्ला बे गावनि फिसाज्लाखौ बुंदों, मानोना इसहाकहा 2 फिसाज्लाफोर दङमोन। सासेनि नामा गिबि फिसानि नामा एसाव आरो गदाय फिसाज्लानि मुङा जाकबमोन। आरो बिफाया एसावखौ बिमायनो अनोमोन आरो बिमाया जाकबखौ बांसिन अनोमोन। बेनिखायनो थैनायनि सिगां इसोरनि बोरखौ होलांनो हानाय बादि इसहाकआ गावनि फिसाज्ला एसावखौ बुंदोंमोन, नोङो हाग्रायाव थांनानै नोङो सिखार खालामनानै आंनि लागै गोथाव जानो खहाबजासे संनानै नोङो बेदरखौ लानानै फैदो। आं बेखौ जागोन आरो बिनि उनाव आं नोंखौ बोर होनो हागोन। इसहाकआ मिथिगौ आंनि बोरखौ आं फिसाफोरनो थाखाय होनो हायो। बेखौ इसहाकआ मिथिगौमोन। जेब्ला बियो बे बाथ्राखौ बुंदोंमोन अब्ला बिमाया बेखौ खोनादोंमोन। आरो बेबायदियैनो एसावआ बिफानि बोरखौ मोननो थाखाय बे सिखार खालामनो थाखाय थांदोंमोन। बे समाव बिमाया जाकबखौ बुंदों, नोंनि बिफाया नोंनि नोंदानो बोरखौ होनो थाखाय सिखार खालामनो थिनहरदों। बेनिखायनो नोंनि नोंदा फैनायनि सिगां नोङो फोथाराव थांनानै नोङो 2 बोरमा मेन्दाखौ लाबोदो। आङो गोथाव संनानै आङो होगोन। नोङो बेखौ लांनानै नोंनि बिफानो होदो आरो नोङो बेखौ होनानै बिफानिफ्राय बोरखौ नोङो लादो। आरो बेबायदियैनो जेब्ला बिदा एसावआ बोरखौ मोननो थाखाय सिखार खालामनो थांदों अब्ला बिनि फंबाय जाकबआ गावनि बिफानि खाथियाव थांनानै बियो बेबायदि बुंदों, आफा नोङो बे बेदरखौ जादो आरो नोङो आंखौ बोर होदो। बे बाथ्राखौ खोनानानै इसहाकआ बुंदोंमोन, बिसा मानो एथ'ग्राब गोख्रै नोङो सफैखो? बे समाव जाकबआ फिननाय होदोंमोन, आफा नोंनि इसोरानो आंखौ जुफिहोबाय। बे समाव बे रावखौ खोनानानै इसहाकआ बुंदोंमोन, रावखौ जाकबनि बादि खोनायो। बियो सोंदोंमोन, नोङो एसाव ने?
बियो फिननाय होदोंमोन, नंगौ आफा, बियो आंनो। बेबायदियैनो इसहाकआ बेदरखौ जादोंमोन आरो जाखांनायनि उनाव बियो गावनि फिसाज्लाखौ बुंदोंमोन। जागायजेननायनि बिलाइ 27 बालाब 22 सारियाव बुंदों, अब्ला बिफाया फिसाज्ला जाकबखौ होनदों, फैनानै आंखौ खुलुमफैदो। बे समाव बिफाया फिसाज्लाखौ बुंदोंमोन, नोङो फैनानै आंखौ खुलुमफैदो, आङो नोंखौ बोर होनो हानाय बादि। बेनिखायनो जोङो थांनाय समावबो जों खोनादोंमोन, जोङो बिफाखौ मान होनो नांगौ, मानोना बिफानि बोरा जोंनि जिबनाव थानो नांगौ। बेनिखायनो फै, जाय जाकबा गावनि बिफानि बोरखौ मोननो बे बिफानि खाथियाव थांनानै बे बिफाखौ खुलुमदोंमोन। जोंबो बे बिफानि सानखौ, बे बोसोरनि बिफानि सानाव जोङो बिफाखौ मान होनानै, बिफानि आथिंखौ दांनानै बिफाखौ जों मान होनि आरो बिफानि बोरखौ जोङो नाजावनि। बेबायदिनो जागायजेननाय 27 बालाब 27 सारियाव लिरनाय दङ, अब्ला थांनानै गावनि बिफाखौ खुलुमदों, अब्ला बियो बोरखौ होदों। आरो बिनि उनाव इसहाकआ गावनि फिसानो बे बोरखौ होदोंमोन। आरो बेबायदियैनो बिफानि बोरा बिनि फिसाज्ला जाकबनियाव थादोंमोन। आरो बे बोरखौ मोननानै बियो गावनि बिफानिफ्राय ओंखारलांदों। आरो एसे समफोरनि उनाव बिनि फिसाज्ला गिबि इसहाकआ हाग्रानिफ्राय सिखार खालामनानै जानो खहाबजासे गोथाव बेदर संनानै बे गावनि बिफाखौ गाबज्रिफैदोंमोन। बियो बुंदोंमोन, आफा, नोङो बे बेदरखौ जादो आरो नोङो आंखौ बोर होदो। जेब्ला बिफाया गावनि फिसाज्ला गिबि इसहाकनि गाबज्रिनाय रावखौ खोनादों, अब्ला बियो बागदावदोंमोन आरो थोर थोर मावदोंमोन। बियो बुंदोंमोन, एसे सिगां बेदर लानानै फैनाया सोरमोन बेलाय? आङो बोरखौ बेनो होबाय आरो बोरा बेजोंसो थासिगोन। जेब्ला बे बाथ्राखौ फिननाय होदों, अब्ला इसहाकनि बुंनायखौ खोनानानै एसावआ बिमायनो दुखु मोनदों। बियो दाहा जादों, बियो गाबनो हमदों। बे गाबनानै बुंदों, आफा, बे बोरखौ आंनोबो नांगौ, नोंनि बोरखौ आंनोबो नांगौ, बे बोरखौ नोङो आंनोबो हो। बे समाव बिफाया फिसाज्लाखौ बुंदोंमोन, फिसा, आङो जायनो बोरखौ होबाय बे बोरा बेजोंसो थासिगोन। आङो नोंनि फंबाय जाकबनो बे बोरखौ आङो होखाबाय। बे समाव फिसाज्लाया दाख्राय दाख्राय बुंदोंमोन, आफा, आंनोबो बे बोरखौ नांगौ। आरोबाव नोंहा गुबुन बोर गैबावा नामा? औ, दिनै बिफानाव बोर मोननो थाखाय एसावआ गले गले बियो खावलायदोंमोन। बियो बुंदोंमोन, आफा, आरोबाव नोङो बोर होबावनो थाखाय हालिया नामा? आरोबाव नोंहा गुबुन बोर गैबावलिया नामा? जाय बोरखौ नोङो आंनो होनो हानाय बादि आंनोबो नोंनि बोरखौ नांगौ। बे समाव बिफाया बुंदोंमोन, नङा फिसा, आङो बे बोरखौ नोंनि फंबायनो होखाबाय। आङो दा जेबो मावनो आं हालिया, आरोबाव आं नोंनो बोरखौ होनो हालिया। बे समाव एसावआ इनायनो दुखु मोनदोंमोन आरो बियो हांमा सुनो गोनां जादोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जों बे आयदानि गेजेरजों जोङो दिनै खोनाबाय, औ, दिनै जाकबा गिबिनि मोननो गोनां जि अधिकार बिफानि बोरखौ बियो नाजावनानै रंजानाय गोसोजों बियो बिफानिफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय मोननो गोनां एसावआ बे बिफानि बोरखौ मोनालासे दाख्राय दाख्राय दुखु दाहाजों बियो थानो नांदोंमोन। आरो बे समाव बियो बुंदोंमोन, आफा, नोंहा आरोबाव गुबुन बोर गैबावलिया नामा? बे समाव बिफाया बिसा गिबि एसावखौ बुंदोंमोन, नोंनि थांनानै थानाया थरुवालनि जरजोंसो जासिगोन, नोंनि बोलोनि गेजेरजोंसो नोङो बे प्रिथिबियाव थांनानै थानो नोङो नांसिगोन। जोंबो दिनै जोंनि बिफानि बोरा जोंनि जिबनाव गैयाब्ला जोङो जुजिनायजों, जोङो दिनै मावख्रुबनायजों, मेंग्लिनायजों, रुबायनायजों, लेलायनायजों, गांनायजों, उखैनायजों, दुखु दाहाजों
जोङो दिनै जिउ खुंनो नांगोन आंनि अनजाग्राफोर बेनिखायनो फै जोङो बे बोसोरनि बिफानि सानाव बिफानिफ्राय मोननो गोनां अधिकार बिफानिफ्राय मोननो गोनां बोर आशीर्बादखौ जों गुरै खालामनानै जोङो बिफाफोरनि आथिंखौ दांनानै मान होनानै जों बिफानि बोरखौ जोङो नाजावनि नङाब्ला जोङो एसाव बादे बोलोनि गेजेरजोंसो मावख्रुबनायनि गेजेरजोंसो दुखु दाहानि गेजेरजोंसो हांमा सुनायनि गेजेरजोंसो जोङो थांनानै थानो नांगोन आरो जोङो न'खरखौ खुंनो नांगोन अब्ला जों दिनै खोनाबाय बे पृथिबियाव बिफानि बोरा जोंनो गोनांथार आरो बिफानि बोरासो जोंखौ महान खालामो आरो बेबायदियैनो आब्राहामनि सायाव समाय लाखानाय बादि बिनि बोरा बिनि बिसाज्ला इसाकनियाव थादोंमोन आरो इसाकनि बोरा बिनि बिसाज्ला जाकबनियाव थादोंमोन